आरो बेबायदि खौरां बिजोङाव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ लानानै जानला माला आबुल ताबुल बखिनायनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथांखौ जोङो गोजानाव थानो खावलायदों। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासिखौबो बरायहरनाय जाबाय। नोंथांमोननि गेजेराव आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं दिनै मानि सायाव भिडिअ लानानै फैदों। आं बे भिडिअनि सायाव जेबो बुंथ'लायला लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, अब्ला नोंथांमोना गासिबो बुजिजोबखागोन आरोना। आरो भिडिअखौ नायखांनानै लाइक शेयार कमेन्ट खालामनायजों लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलाय लोगोफोर। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांग्रोदो। खोब दुखुनांथाव बाथ्रा जे बिटिसि खुंथायनि सासे गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा आथिखालाव खौरां बिजोंनि गेजेराव बायदि बायदि बाथ्रा बुंनायखौ जों खौरां बिजोङाव खोनानो मोन्दों। बिथाङा बुंदों बिटिसिआव बड'लेण्डआव गोदानै सनितपुर बिश्वनाथ जिल्लानिफ्राय गामिखौ सोबाय, नाथाय बाजेटखौ लिरनानै लाबोआसै होननानै बिथाङा बुंदों। बा बिथाङा गोबां बाथ्रा बिटिआर एकर्डनि सोमोन्दै बा सनितपुर बिश्वनाथ जिल्लानि सोमोन्दै बुंदों। बेयाव जोङो थोंजोङै बुंनो सानगोन जे बिथाङा मिथिनांगोन जे दिनै बिटिआर गोजोन गोरोबथानि 3.1 दफानि गेजेरजों जि जोङो गामि कमिसननि गेजेरजों गामि हाबनायनि थाखाय खाबुखौ मोनबाय आरो बेजों लोगोसे जोङो गणतान्त्रिक भाबै जोङो भटनि अधिकारखौबो जोङो थांनाय 5थि बिटिसि बिसायख'थियाव जोङो भट होनो मोनबाय। दा बिथाङा मिथिनांगौ जे भट होनो अधिकार मोनखांनायनि उनाव बे बे सुबुंफोरा जे बे ओनसोलनि जायो बिथाङा बेखौ मिथिनांगौ। आरो बिटिसिआव जायफोर गामिफ्रा भट होनो मोनबाय बै भट होनो मोननाय गामिफोरनि थाखाय बिथाङा बाजेट बानायनांगौ, बा बिथांमोननो बाजेटखौ अलरेडि बिटिसि एकर्डनि 5.8 दफा बायदियै रोखा लिरखानाय दङ जे आसाम सरकारा बोसोरफ्रोमबो पपुलेसन रेशिअ हिसाबै बिथांमोना खेबनैयै बाजेट खालामनानै हरखायो। दा बे हिसाबै जोङो अलरेडि बिटिसिआव जोङो भट होबाय। भट होखांनायनि उनाव बिनि बाजेटआ दिनै अलरेडि बिटिसिआव फैनांगौ। दा बिथाङा बाजेट गैया माबा गैया होननानै बिथाङा बायदि बायदि रावजों बुंथिनाया ओंथि गैया आरो जों गोख्रों रावजों सोंखारिनो नागिरदों। बिथाङा जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ लानानै जाहाथे राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय बाथ्रा बुङा। आरो बिथाङा सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ गोबां बोसोर नासयनानै फैखाबाय। दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोङो दिनै मोनसे बड'लेण्डआव थानो मोननायनि राहाखौ जोङो मोन्दों। दिनै बर'फोरनि जि थामोनथा रैखाथिनि जोंहा हा हुनि जेंना, दिनै बिटिआर गोजोन गोरोबथानि 5.3 दफानि गेजेरजों जोङो सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्ला गावखांनायनि उनाव 5.3 नि गेजेरजों सनितपुर जिल्लायाव 14,000नि बारा जोंनि एफआरसिनि टाइटेल दाबिदारफ्रा दिनै दङमोन। दा 14,000नि बारा टाइटेल दाबिदारफोरनि गेजेराव दिनै जोङो 5.3 बिटिआर सुक्तिनि गेजेरजों दिनै 7,000नि बारा दाबिदारफ्रा दिनै हानि फोरमान बिलाइखौ मोनबाय। दा अब्ला दिनै बिथाङा बेखौ बुजिनांगौ जे दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों दिनै सनितपुर बिश्वनाथ जिल्लानि बर'फ्रा बड'लेण्डआव हाबबाय, माखासे लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट मोनबाय आरो मोनबावनांगौ दङ। दा बिनि थाखायसो बिथाङा खामानि मावनांगौ। आरो जोङो दिनै बड'लेण्डनि नागरिक हिसाबै दिनै मर्यादाखौ मोनबाय आरो मोननैसो गामिफोरा हाबबावनांगौ दं। बेखौ सोसननानै जोंखौ पुर्नांग 100% जोंखौ बड'लेण्डनि नागरिक हिसाबै बिथाङा गनायथि मोननायनि थाखायसो खामानि मावनांगौ होननानै जोङो सानो। आरो बेबायदि खौरां बिजोङाव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ लानानै जानला माला आबुल ताबुल बखिनायनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथांखौ जोङो गोजानाव थानो खावलायदों। आरो लोगोसे बुंबावदों बिथाङा आबसुफोरानो मेन लिडार होननानै बुंबावदों। बेथ' जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दिनै एबसुआ माहारियारि आफाद, एबसुआ बर' हारिनि थांनाय थैनायखौ लानानै दिनै सानहर 24 घन्टा हाबा मावगासिनो दङ। आरो एबसुआ दिनै बर' हारिनि थाखाय खामानि मावनायनि थाखायनो दिनै बर' हारियाव एसेब्लाबो दिनै बर'आव सांग्रांथिया फैदों। आरो दिनै पलिटिकेलि रांखान्थियारि राजखान्थियारि मोनफ्रोमबो बिथिङाव जौगासारनाया दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों खामानि मावनायनि थाखायनो दिनै सांग्रांथि फैदों होननानै जों सानो। दा बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिथाङा गिदिर गिदिर थिखादारनि बाथ्रा बुंदों आरो लिडारफोरनि बाथ्रा बुंदों। बेयो नंखाय बाथ्रा। आरो बिथाङा बेबायदि दुलाराय बर' फरायसा आफादखौ ब्लेम होनानै गाव जुदि माबा मोनसे पलिटिकेलि मुलाम्फा जादोंब्ला बे बिथांनि खोथा, खिन्थु बिथाङा सासे बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा जानानै एस ए हल बर' हारिनि मोनफ्रोमबो हारि हारिसा आफादफोरखौ लानानै बर'फोरनि जौगानायनि फारसे खामानि मावनायासो बिथांनि गुबै खोथा जानांगौ। बिदि बिथाङा सोरबा आफादखौ सोंखारिनानै गावनि पलिटिकेलि मुलाम्फानि थाखायल' बाथ्रा बुङोब्ला बेयो हारिनि थाखाय खहा जागोन होननानै जों सानो।